खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो रायजोआव सोलिबाय थानाय एनकाउन्टारखौ लानानै लकसभानि बारग' एमपि आरो आसाम गरखा सन्मिलन सेन्ट्रेल कमिटिनि आफादगिरि रामप्रसाद शर्मानि बेफ्रौसार बिबुंथि बिथाङा बुंथिदों दि जुदि एनकाउन्टार खालामनायजोंनो जेंनाया सुस्रांजायोब्ला अब्ला कर्ट कासारि लयार जाजनि मानो गोनांथि दंबावो जुदि दायनिगिरिया थारैनो पुलिसनि सायाव गाग्लोबनायनि थाखाय पुलिसा एनकाउन्टार खालामदोंबा बेयाव बुंनांगौ जेबो गैया नाथाय जेराव मेरावनो एनकाउन्टार खालामनाया गनायजाथाव नङा जेरै बावैसो सिगां नगावआव फरायसा आफादनि दैदेनगिरि कीर्ति कमल बराखौ एनकाउन्टार खालामदोंमोन जायनि थाखाय आसामाव दासिम दुंहाव थासारि जागासिनो दङ मोजां समाजाव बेफोरबायदि एनकाउन्टार खालामबाय थानायखौ गनाया होननानै फोरमायथियो बिथाङा बिनि अनगायैबो बिथाङा बुंथिबावोदि जोंनि आसामाव जेसेबां जिल्लाफोर दङ बेफोराव डिसिआ जोंनि जायगानि सा 5सोल' दङ गासैबो गुबुन जायगानिफ्राय फैनाय जाय जोंनि थाखाय मोजां नङा बिथांमोनहा सा सानजा भारतनि सुबुंफोरखौ 2 नम्बर सानो आरो मानसि बायदि साना बेनिखायनो जोंनि ओनसोलनि सुबुंफोरानो गासैबो भारतआवनो मोजाङै बाहागो लानो नांगोन नङाब्ला गुबुननिफ्राय फैनाय सुबुंफोरा जोंखौ गाग्लोबफैगोन होननानै बुंथियो आरो बेनि थाखाय जोंनि गासैबो फरायसा आफाद आसु एबा एबसु बा गरखा फरायसा आफादानो जायाथों मानो फरायसाफोरखौ केरियार काउन्सेलिं खालामनो नांगोन आरो ट्रेनिं होनो नांगोन जोंनि फरायसा आफादफोरखौ दानिया बांसिन राजखान्थि खालामनायखौ नुनो मोनो बेफोरखौ गारनो नांगोन होननानैबो बुंथिबावो बिथां रामप्रसाद शर्माया मैया 27 जानुवारि बिटिआर गोरोबथा जानाया आबुङै 2 बोसोर जाबाय मैयानि बिटिआर गोरोबथा सानखौ दाब दाब जायगाफोरावनो फालिदों बिटिआर गोरोबथा सानाव इउपिपिएल दोलोनि गाहाय दैदेनगिरिफोरा गाव गावनि बिबुंथिखौ लाखिदों सोर दैदेनगिरिया रन्जन दैमारि बिथांनि सोमोन्दै मा बुंथिदों फै जों बेखौ मिथिनानै लानि रन्जन दैमारिखौनो एनडिएफबि सानदों नाथाय रन्जन दैमारिया रोजा एनडिएफबिनि मादाव सासेसो रन्जन दैमारिनाव बेस खालामनानै एबा सोनारनानै हारिया थांनानै थानो हाया बे खोथाखौ बुंथिदों बिटिसिनि डिपुटि सिइएम गबिन्द बसुमतारी बिथाङा मख'नो गोनांदि बिटिआर गोरोबथा सानाव अदालगुरियाव एक्स एनडिएफबिनि सोद्रोमाफोरा रन्जन दैमारि बिथांखौ उदां खालामनानै होनांगौनि दाबिजों लोगोसे एक्स एनडिएफबिफोरनि जेंनाखौ सुस्रांनानै होनायनि दाबिजों सोरखारनि हेंथाया सोमावसारनाय हाबाफारि लादोंमोन बेनि सायावनो गबिन्द बसुमतारी बिथाङा बुंथिदों दि रन्जन दैमारि बिथांखौ उदां खालामनो थाखाय बेबायदि लामायाव सोमावसारनानै जेबो फिथाइ थाया एबा जाफुंसारनाय नङा रन्जन दैमारि बिथांखौ आयेनासो दोनदों आरो आयेननि गेजेरजोंसो उदां खालामनो नांगोन बेयाव सोरखाराबो थोंजोङै रन्जन दैमारि बिथांखौ उदां खालामनांगौ होननानै दिहुननो हाया बेनि थाखाय नखरनि सुबुंफोरा उखिल हमनानैसो खामानिखौ मावनो नांगोन सरकारा मददल' होनो हायो होननानै बुंथियो बिथाङा बेनि अनगायैबो बिटिआर गोरोबथानि दफाफोरा 50% मावफुंजाबाय होननानै फोरमायथियो बिथां गबिन्द बसुमतारीया मुंख्लं नखरफोरनो 5 लाख रांनि अनसुंथाइ होनो गोनां दं बेनि सायाव गबिन्द बसुमतारी बिथाङा बुंथियो दि बेनि थाखाय गोबां रांनि गोनांथि दङ बिथांमोननो होनो गोनां रांखौ होनो थाखायनो फान्ड कालेक्शन एबा रां बुथुमनाया जागासिनो दं रां बुथुमनाया जाब्लानो होगोन होननानै रादाय होयो बिथां गबिन्द बसुमतारीया गुबुन फारसेथिं बिटिसिनि चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार प्रमद बर' बिथाङा बुंथिदों दि एनडिएफबिफोरनि जेंनाखौ सुस्रांनो थाखायनो बिटिआर गोरोबथा जादों आरो एक्स एनडिएफबिफोरनि जेंनाया सुस्रांजाबाय बिथांमोनहा दा डिजिगनेटेड केम्पआव गैला आरो हाग्रायाव गैला बिथांमोनहा दा न'आव फैफिनबाय रन्जन दैमारि बिथांनि सायाव प्रमद बर'आ बुंथिबावो दि बिटिआर गोरोबथा जानायनि सिगांनो रन्जन दैमारि बिथांखौ दायनिगिरि फोसावखादोंमोन रन्जन दैमारि बिथांजों लोगोसे एक्स एनडिएफबिफोरखौ उदां खालामनो थाखाय सोरखारा फारफ्रोमबो बिथिंनिफ्रायनो नाजागासिनो दङ आयेननि खामानिया सानसेनो जानानै फैया बेनि थाखाय लिगेल एक्सपार्टफोरजों गोबां सावरायलायदों खम समनि गेजेरावनो मोजां फिथाइ मोननो हागोन होननानैबो फोरमायथियो बिथां प्रमद बर'आ बेनि अनगायैबो बिटिआर गोरोबथानि दफाफोरनि सायाव बिथाङा बुंथियो दि 4,000नि गोबां एक्स एनडिएफबिफोरनो रिहेबिलिटेसन होनाय जाबाय सोलोंथाइ आरो रावजों सोमोन्दो थानाय दफाफोरा मावफुंजाबाय 6.3 दफाखौ सुस्रांनो थाखाय एबसु आरो बर' थुनलाइ आफादजों सावरायबाय थानाय जादों आरो थाबैनो फरायसालिफोरखौ सोरखारि खालामनाय जागोन मुंख्लं नखरफोरनो 5 लाख रांनि अनसुंथाइ होनो गोनां दङ बेनि थाखाय मुंख्लंफोरनि मुंनि लिस्ट एबा फारिलाइ बानायनायाव सम लादों थाबैनो मुंख्लं नखरफोरनो होनो गोनां रांखौबो होगोन होननानै बुंथियो बिथाङा रायजोआव ट्राइबेलफोरनि हाथियार हमनानै सोमावसारनाया जोब्बाय बे खोथाखौ फोरमायथिदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा मैयानि समाव गुवाहाटीयाव थानाय श्रीमन्त शंकरदेव कलाक्षेत्रआव टिवा लिबारेशन आर्मी TLA हाथियार दैग्रा आफाद आरो
इउनाइटेड गरखा पिपल्स अर्गानाइजेशन UGPO हाथियार दैग्रा आफादा सारेन्डार जादों। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांनि नुजाथिनायाव TLA आरो UGPOनि गासै सा 169 केडारफोरा गावसोरनि हाथियारखौ गथायदों। बे हाथियार गथायनाय हाबाफारियाव बाहागो लानानै बिथां डक्टर हेमन्त बिश्व शर्माया बुंथिदों दि रायजोआव दा ट्राइबेलफोरनि हाथियार लानानै सोमावसारनाया जोबनानै थांबाय। जायफोर दङ बिथांमोनजोंबो गोजोन सावरायलायनाया जागासिनो दं होननानै फोरमायथियो। आरो आल्फा आरो कामाताफोर लिबारेशन अर्गानाइजेशन KLO आफादफोरखौबो सोरखारजों गोजोननि थाखाय सावरायनो थाखाय खावलायहरो बिथाङा। बिटिआर गोरोबथानि सानाव गोबां जायगायावनो बिटिआर गोरोबथा सानखौ फालिनायखौ नुनो मोन्दों। नाथाय उदालगुरि जिल्लायाव XNDBफोरा सोमावसारनाय हाबाफारि लादों। बिथांमोनहा गुबैयै रन्जन दैमारि बिथांनि उदांनि थाखायनो सोमावसारनाय हाबाफारिखौ लादों। 27 जानुवारि 2020 मायथाइयाव बिटिआर गोरोबथा जानानै थांदोंमोन। बै समाव सोरखारा बिबान लानानै रन्जन दैमारि बिथांखौ जोबथेसालिनिफ्राय बख'नानै दिल्लीसिम लानानै थांदोंमोन आरो बिटिआर गोरोबथानि सागान खालामहोहैदोंमोन। नाथाय प्रमद बर' बिथांजों जयैनो जिरायनानै गोरोबथायाव सागान होनाय रन्जन दैमारि बिथाङा गोरोबथानि 2 बोसोरनि उनावबो दिनैसिमबो जोबथेसालियावनो दङ। प्रमद बर' बिथांखौ बेनि सायाव गोसोखांहोफिननो थाखायनो बिटिआर गोरोबथानि सानाव बे सोमावसारनाय हाबाफारिखौ लादों होननानै फोरमायथियो बिथांमोनहा। आरो सागान होगिरिया दिनैसिमबो जोबथेसालियाव थानाया गोजोन गोरोबथा जानो हाया होननानैबो बुंथिबावो बिथांमोनहा। प्रमद बर' बिथाङा रन्जन दैमारि बिथांजों लोगोसे XNDBफोरखौ उदां खालामगोन होननानै पेपार आरो मिडियानि गेजेरजों गोबां खोथा होनबोदों। नाथाय बेफोर गासैबो नंखाय होननानैबो बुंथिबावो। बिटिआर गोरोबथा साना रंजानायनि सानमोन। नाथाय XNDBफोरा रंजानो हायाखै। माखासे XNDBनि दैदेनगिरिफोर आरो सानैसो MLAफोराल' रंजानो हादों होननानैबो बुंथिबावो बिथांमोना। बेनि अनगायैबो बिथांमोना बुंथिबावदों दि XNDBफोरा 34 बोसोर सोमावसारनायाव गोबां मुंख्लं जानो गोनां जाबोदों आरो गोबां दुखु खस्थ' मोननो गोनां जाबोदोंमोन। प्रमद बर' बिथाङा आलादा बड'लेण्ड रायजो मोनाब्लानो माब्लाबाबो सागान होआ, माब्लाबाबो MLA, MP, MCLA जाया होननानै सोमावसारदोंमन। नाथाय दिनै बिथाङा बिटिसिनि चिफ जाबाय आरो बैफोरखौ बावबाय नामा होननानैबो सोंथि खालामबावो बिथांमोनहा। बिनि अनगायैबो दिपेन बर' बिथाङा 264 XNDBफोरनि केसआ बोखारजाबाय होननानै बुंथिदों। बेनि सायाव केस बोखारजानायफोरनि मुंजों लोगोसे फोसावनानै होनो थाखायबो खावलायहरो बिथांमोनहा। बेनि अनगायैबो बिथांमोनहा फोरमायथिबावदों दि रन्जन दैमारि बिथांखौ जेब्ला 2019 मायथाइयाव CBI स्पेसियेल कर्टआ कनभिक्टेड होननानै फोसावदोंमोन, बेखौ XNDBफोरा गनायाखैमोन आरो बेनि हेंथायै NDBफोरा केस फाइल खालामदोंमोन आरो बेयाव देरहानानै रन्जन दैमारि बिथांनि केसखौ आवगायलांनो थाखाय खाबु मोनदोंमोन। जायनि थाखाय 2021 मायथाइनि 6 डिसेम्बराव हियारिं जानो गोनांमोन। बेखौ उनाव फावसयनानै 9 डिसेम्बर खालामदों। फिन बेखौबो फावसयनानै 17 जानुवारि 2022आव लांदों आरो बेबायदिनो फावसयलांबाय थादों। आरो 17 जानुवारिनिफ्राय फावसयलांबावनाया गुवाहाटी हाइकर्टनि जाज आरो बिथांमोननि सिनियर एडभकेटनि गेजेराव बिहाव बिजामादैनि सोमोन्दो थानायनि थाखायनो जानो मोन्दों, बेखौ मिथिनो मोन्दों होननानैबो फोरमायथिबावो बिथांमोनहा। अरुणाचलनि इन्डिया चाइना सिमा लाइन अफ एक्चुएल कन्ट्रल LAC निफ्राय लांखारजानाय मिराम टेरनखौ चाइनिज आर्मिया भारतसिम गथायनानै हरफिनबाय। माखासे सान सिगांनो मिराम टेरनआ चाइनिज आर्मिफोरजों लांखारजादोंमोन। बेनि उनावनो अदेबानि थांनाय 19 जानुवारियाव इन्डियान आर्मिया चाइनिज PLA जों सावरायलायदोंमोन आरो मिराम टेरनखौ भारतसिम गथायहरफिननो थाखाय खावलायदोंमन। मैया बिथांखौ भारतसिम गथायनानै हरफिनबाय आरो बिथांखौ दा फाहामथाय होनाया जागासिनो दं होननानै फोरमायथिदों। लोगोसे बोथोर गाज्रिनि थाखायनो लांखार जानायखौ भारत फारसे दैथायहरफिननायाव सम लादों होननानैबो फोरमायथियो। बेफोर गासै खौरांखौ मिरु मन्त्रि किरेन रिजिजु बिथाङा टुइटारनि गेजेरजों टुइट खालामनानै फोरमायथिदों। टिभिआव नागिन मुंनि सिरियालाव फाव खालामनानै मुंदांखा जानानै बलिउडसिम आगान हैनाय मनि रयआ जुलि जाबाय। बिथाङा सुरज नम्बियारजों जुलि जाबाय। गवायाव मालायालमनि जुलिनि नेमखान्थिनि गेजेरजोंनो बिथांमोननि गोथार जुलिया जादों। नागिन टिभि सिरियाल खालामनानै मुंदांखा जानो हानाय मनि रयआ सोनाब बंग' कचबिहारनि थागिबि। बिथांमोनहा गिबियाव मालायालमनि जुलिनि नेमखान्थिनि गेजेरजों जुलिखौ खालामदों। बेनि उनाव बेंगलनि नेमखान्थिजों फिन जुलि जाफिनबावगोन। कर्नाटकनि सुरज नम्बियारखौ मनि रयआ दुबाइयाव लोगो मोनजेनदोंमोन। बेनि उनावनो बिथांमोनहा मोजां मोनलायदोंमोन। मख'नो गोनांदि सुरज नम्बियारा सासे फालांगिरि आरो इनभेस्टमेन्ट बेंकारबो। बिथाङा दुबाइयावनो थायो। पेराग्लाइडिं खालामनानै आसामनि सासे सुबुंनि जिउ खहा। लखिमपुरनि 35 बोसोर बैसोनि पंकज गगैआ तिनसुकियानि स्काइलेन्ड रिजर्टआव पेराग्लाइडिं खालामदोंमोन। बेयावनो बिथाङा गोजौनिफ्राय हायाव गोग्लैफैदों आरो जिउ खोमानो गोनां जादों। बे जाथायखौ लानानै तिनसुकिया डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशना गोख्रोङै नायबिजिरनो थाखाय मेजिस्ट्रेटखौ बिथोन होबाय। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन फिन लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा जुदि आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।